बोरो आलासिनो मा मा ओंख्रि संखो बेलाय मा बि बिलाइनि बिलाइ नैबे मैथा ओमफ्राय माखासे मोनखांनायालाय रायजोफोर नै बिजामादैनि जुलाफि बिजामादै गोदाननि जाबाय दे हेल' सोनाफोर गिबि गिबियावनो आं नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनाव नोंथांमोनहा बयबो मोजाङै दं होननानै नै दिनैनि दिनाव गाबोननो फुजा गोलैबाय लोगोफोर नै आङो आंनि आदानि न'आव थांगासिनो दङ आंनि आयंनि फिसाला बिनि फिसाजोनि दिनै डेट फिक्स खालामनो फैगोन खय थारिखआव लानाय जायो मोनथिथ'वा लोगोफोर दाहायसो मोनथिगोन नै थांगासिनो दं आंनि बिहाव आरो आंनि हासबेन्ड थांग्रोबाय आंबो नै थांगासिनो दङ थांबाय थानोसै लोगोफोर दिनैनि दिनाव आं मा मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै तु बिदिब्ला आंजों लोगोसे थफादोलाय दिनैनि दिनाव नायलांबाय थादोलाय मा ओंख्रिमोन बियो र' बालु एरलाय एसे मैथाजों नाथुरजों ना मैथाजों नाथुरजों आलासिफोरनो बेयो खुमब्राजों दाउजों गासिबो दंजोबो हनै न'खरनि फेमिलि बाजैमोन बिबोनांमोन बिब'मोन मा ओंख्रि बेखौ नायनोसै नै लोगोफोर अमा एवनाय मोनखांबाय दालि ना बे जहल नैबेयो दाउ एवनाय नै बारा बोलाला आं रायजोफोर बेयो ना एवनाय ना नाया मोनखांजोब्बाय ना नैबे ना मोजाङा मोनखांजोब्बाय नै खर' मादैया मालाय थांसै जोंना नै हिनजाव गोदाना बेनो ओरै नायदोहाय उखिला उखिल रानि जोंहा नाय बोरो आबौराम बे आं फुननाय पाउडारखौ फुनबानो जायो मोजां लाबोनो हायामोन दंमोन नै गोदान जाथार थान्दा आलासिया सफैबाय बाहाय बार जाग्रोदो एसे रायजोफोर नै बिजामादैनि जुलाफि बिजामादै गोदाननि जुलाफि लाबोनाय नै मिस्थि लाबोनाय रानसै जोंनिखौबो होनोसै खेबदों बयखौबो बिबाय खानो नागिरबाय नैबे जाबाय जोंनि आदा बेहा मा जायो बिजामादैनि मा जायो बेहा फंबाय बिमायनि फिसाला ए बिदा बिजामादै गोदाननि बिदा बिमायनि फिसाला औ बिजामादै गोदाननि बिदा बाहागि आरो बे जाबाय आंनि बिहाव आरो बेनिफ्राय दिनैहाय गावसोरो गथ'फोरनि गावसोरनि माबा जालायनायाव दिनैहाय फाइनाल खालामनो थाखाय बर'नि बिबाय खानायनि नियम निथिया बिदिना बयबो मिथिखागौ
बिदिनो जुलि जानायनि आवगाय जोंहा बर' बोराइनि मोनसे नियम दङ बे नियमाव दिनैहाय गान्थि खानो थाखाय जेथियानाखि थारिख जागोन बेदिनखालि जानायनि थाखाय दिनैहाय गान्थि लाबोयो बे गान्थि लाबोनायाव साखि दोननानै मोजाङै गावजों गाव परिसय लालायनानै बेखौनो आङो बुंथेनाय जाबाय दा जोंबो Mama si mama tua. Balai itu tuh nunsilkan lagi. Aku nunsilkan sini. Ada hal ada. Kita nak mahu kita nak Jangan ini dari satu. Bersungguh ini. दे जाबाय दे रायजो-राजानि सिगाङावनो दिनैहाय बसुमथु खाव दोननाय ब्रह्मा ओमफ्राय लाइजौ खान्थि गासिबो समायखिरा लानानै माबा जाहाथे माने दिनैनिफ्राय जोंहा गावसोरनि थादो बेयावहाय ओमफ्राय जोंहा बेबो जावैसोनायाव जाहाथे माने खोथाफ्रा बेलेगुसो जालाया मोजाङै जाफुंनो थांथों बे हिसाबैनो दिनै समायखिरा लानायाव जाहाथे रायजो राजानो गासिबो साखि दङ बेखौ बुंनानै आं बयबो फोजोबबाय दे गोदोनाव माबामोन जाबाय गोदोनाव माबामोन जाबाय गानलायनानै बावलायलाङो गोबावजों खेबफाल' जानाय Mama, habis ni kita dong mo. Habis ni kita. Thai ni je mana biku. Bear dia. Habis le, video ni saya hendak go. Bisa go konde. Nana kan? Bisa hitam. Bisa konde sabi ni dia. Dia tapi Thai ni lu tu mun dia apa? Ini berapa ni? Dia konde bisa. Dia pun nari itu ada. Bisa cuma Dia bisa mamun ni. Dia mun dia apa? Sabi je. sao Konde boleh sao juga. sao bố sao ra thì mình thấy này nó cũng đã sao sao này lên đã Islam jaga, ayat Rasul bayar. Islam biar Islam saya jaga. मा होनो बेखौ थाइब्रै Kami juga बेखौनोथ' जाबाय हो बे जादों देब देबिफोरनि थाखाय माबाथ' दा जों मुनिसनाव फैनांसिगौ जाबाय मानसिनि माबायाव दाथ' गोदोबा माजों आरो बे माबा सिबिं माबा गरसेखौनो दामबाय थाजोबनानै जायो खिन्थु दानि जुगाव गैला ना औ बे हिसाबैनो जाहाथे बेजों जरा लागै जायो आरोखि बेजों आजिखालिथ' दामनि खोथा ना सोब दामानो बारायजोब्बाय आरो ओमफ्राय बिदि मोनला गथिखे अननानै बेराफारनैबो एसे जइन खालामब्ला मोजां जागौ दे बेसेबां गथायखो रायजोफोरनो बाजौ जौसे माबालाय सेरोजा होनो नागिरदोंमोन जों एथ'ग्राम नांला होननानै थाइफा गैया बे थाइब्रै जाबाय दे बेजोंनो बेजों जमा लाबाय ना बेजों ज' दे दया मया আর্টিকেল দেখাবো আর্টিকেল দেখাবো আজির পরা কি চাই খুশি খাওয়া পারে আজি
네. 그래 앞에 지금 말라 히에라 히데 형가? 어. 바जै बे हिन्जाव गोदाननि बिमा नैबे आदा हिन्जाव गोदाननि बिफा बेखौ मोनाखै माबानि थाखाय दा मा खालायो रायजो राजा नंखायनो आङो दा जोंनि गावबुरा दं गावबुरानि आखायाव आं गथायना होनाय जादों Nah, nangla. Horilu mama nani mata lagi betul betul. Nangga. 나오마 지금 आलासिनो ओंखाम खुरनो नागिरबाय सिम्पल खाना ना আমার বড়র खाना सिम्पल खुमब्रा दाउ अमा एवनाय ना एवनाय दालि जहल दाना डेट गासिबो जोबनानै दाना ओंखाम जासावजोब्बाय दानिया आङो डेटखौथ' दहाय खोन्थानाय जायाखैना आङो एसेबो खेबनाय जायासै आङो डेट दाननायनि टाइमाव आं एसे बेस्थ'आव दंमोन डेटखौ लाबाय जोंहा नभेम्बर 2025 सालनि नभेम्बरनि 26आव आघन मासनि 9 थारिखआव लानाय जाबाय थांनायनि बिदाय दे আমার সুসুতা এতিয়াই চিনি পাইছে আগের ছিল না মই কৈছে এডুকেশন ডিপার্টমেন্ট এটা বৌমাও থাকা লাগবো তো 아, 뭐